आदाया माहाजोनखा आगैया थम थम ड्राइभार नै ओरै जासिगोनलै नोंना गिबि गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि अनजालि ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय बावबाय लोगोफोर दिनैबो जोंहा सर्ट फिल्मनि शुट दङ नै ओमफ्राय दिनै माने गोसोखौ एसे बोरैबा मोनदों आरोना लाजिनाय गिनाय फैदों आरो गोसोआव माने दिनैसो माने भिडिअ बानायबाबो जोङो बेफोरबायदि पाब्लिकआव थांनानै भिडिअ बानायफेराखै ओमफ्राय दिनैहाय माने शुटआ जोंना बाजाराव आरोना लोगोफोर जों बानायबाय थाबाबो बिदिनो लकेलावहाय बिदिनो न'आव बानायो आरो ओमफ्राय दिनै एसे लाजिनाय मोनदों थेवबो उफाय गैया लाजिनाय गिनायखौ गारनानैबाबो बानायनांगोन माथो उफाय ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांनो गोसोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो ओमफ्रायो आं दाहाय बाजाराव सहैबा भिडिअ लानानै होसिगोन दायो जों थांबाय थानोसै ओमफ्राय जोंना गासिबो ओंखारजोब्बाय बिथिं एक्ट्रेसाबो रेडि माबोरै मोनदों बिनानाव दिनैहाय बाजाराव शुट लायनो थांनो नागिरनायखाय दिनैसो फार्स्ट टाइम मादि जायो नायसै बिराद मोजां ओमफ्राय गासिबो रेडि जाजोबखाबाय ओमफ्राय जोंना सासे बिनानाव फैबावाखै थांगोन थाङा बियो फोथाय मा खालामनो सानखो नों ब्लगाव जादा रायलायना होनो हाना मानसिफोर थिं आंनि फंबाय दं थिं आंनि बिनानाव माने दा गोजांबायनो हागौ नै आं बिनानावनि गस्लाखौ लाखाबाय आगोलस्मिनि गोजांबायनो हागौ माने आं न'निफ्राय गस्ला जेबो जेकेट टेकेट जेबो लाबाखै ओमफ्राय दा गोजांबा नांगौ नालाय बेनिखायनो लाखाबाय बेनो आरोना जोंना ओमफ्राय जोंना बिराद आनलाखि बाजारानो जोब्बाय गाइसमोन नायलाय जे आनलाखिखा बाजारानो जोबलायबाय फैनो ओमफ्राय जेबो नङा नैबाव मोनसे दखान दंबावो आरो माने जि बायनाय खोमा आरोना ओमफ्रायो बेखौ लानांसिगोन आरो लोगोफोर जि आनलाखिखालै माने लेट जाबाय बाजारा सानसे जाखाया बे बाजारा ओरैनो खैथासिमथा दायो 11टा 12टा जाबाय आरोना लोगोफोर जोब्बाय होमबाबो नोंसिनि थानाय दखानावनो बानायलाबाय जि नै बाजारानो जोब्बाय मा खालामबावनो आरोना फोथाय बुरजाखौ जोंना बाजारानो जोबलायबाय माबा बाजाराव फैनो केमेरामेना बे नङा आरोना केमेरामेना आंसो जास्ट ओरैनो बे टाइम पासल' लानांलाय ब्लगखौसो आरो मोनसे दंबावोनो बारखोदोलाय बेबायदि रेडि जाबाय सोरबा लाबोदोंब्रा सोरबा दख'ना गांसे मोनबाय दे आंहा एक्ट्रेसा जोंना बाजारा जोबखानायखायसो लाजियाखै नङाबाथ' दाहालागै ब्लगनि केमेरामेन आंनि बेटारि गारि ओमफ्राय एसे दंबावथारो जोंना सुदाहाय एसे दंबावथारो नोंसोरनो रेडि जायाखै आं मा रेडि जानो आंलाय केमेरामेनसो बैलाय बिसोरखौ रेडि खालाम एक्टरमोननिसो नालाय गोदौ थागोन बेखौल' थायोलै
Dikit-dikit gue bayar. Kamera minta dong, guys, man. Ani vlog ni kameramen pernah nih, guys, man. Ini dia, Tris. Sing dong, singan kamera cap dengar ada tape apa kan ini? Nggak zebto bayna? Ada dong bausnya. Nih lagi perjauh, mensip sepang awal ay mana itu kemana? Siburan nah, bazar ni sudah sebenarnya jangan biar kui bay, terus tambah menskar no koi. Biar pisang dong siburan ni, bayi bisa repot sampai jaga sindong ada. Ompray जोंना मारै जाखो बाजाराव थांनाया बाजारनि सुदाहाय जायासै आरो आंनिबाथ' जाखाथाराखै थांफिनबावनांसिगोन जों गाबोन ना मा होनो होनदोलायब्रा नै जोंना फोथाया फट' खेबग्रा आरो ओमफ्रायो ओरैनो बेकार जाबाय बोथोराबो दसे सम खोमसि जाना होनाय नालाय बेनिखायनो केमेरायाव खोमसि नुजोबनाय आरो बेनिखायनो गाबोन जों थांना लायफिनसै बाजाराव थांनायनि भिडिअखौहाय बेखिनियानो आरोना लोगोफोर मानो जोंनांगौ जाखो रागा जोंनायखौ कन्ट्रल खालामनो रोंनांगौ ना लोगोफोर थांदो नमिखौ लानानै थांग्रोदो सोरनाव सिख्लाफोरखौ सिख्लाफोर नङा सोरखौ दोनखो लाल' बै हावगालां थांसिबा आया बेसारा जानला मोनला रागा जोंलाबायबाय दसे खिनि सोरो फैदो थांबा फैखादो आरो थाबा थालांखादो आया सिखासो जाबाय गथ'आ नोंगौ गवा बिसोर आंजों जानला मोनला जाखो सोरखौ होनखो थाबाय थादों गवा बिसोर थाबाना सोरजों दं बिसोरो आइ न'आव थांखासिगोन नोङो आइ नांगोन ना माथो बेखौ नाङा जानो Soalnya bicara sekolah bukan. गोसोआनो आंहा बोरैबासो जाबाय मा होनबावगोनथाय ओइ नमिखौ डाइरेक्ट न'आव लांफाखादो नै खोनागोन केमेरामेना जोंना फोथाय लोगोफोर जोंना माने जोंना नङा आंना ब्लगानो आसिका नांला बंसासोलै लोगोफोर होनबावनो आरो जे साइज बे बिबारा माबा मोनामसुबायलै आङो थैलाबायबा बिसोरो ओरैबायदि आरोना जेराव फट' साफाय जानो चान्स मोनो बेयावनो बिसोरो लागायो नै नायदो बिसोरखौ नाय मोजां नायनानै ला सिनायबा कमेन्टआव जावहरजोब नै बिसोर आरोना लोगोफोर ओमफ्रायो सासे मानसिजों आं गोग्गोम जावजाबफिनबाय लोगोफोर निमाहा होदो